खुलुमबाय नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो आंनि अननाय आरो बरायनायखौ जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दङ। स' आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। स' गाइस मोनसे आपडेट लानानै फैबाय। आसा खालामबाय बे आपडेटखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। लोगोसे बे आपडेटखौ शेयार खालामनानै हो। स' जाय बिथांमोना आंनि बे चेनेलाव नायनानै मोजां मोनो स' अननानै लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय। स' नोंथांमोनाथ' बे भिडिअसनि गेजेरजों थाम्बनेलखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ। स' जोंनि बे बर' हारिनि संसाराव थारैनो मा जामारदों। स' आंनि बेखिनियाव जुदि बुंनाया गोरोन्थि जायोबा आसा खालामगोन नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै। स' सानफ्रोमबो फुं जाबानो सोरांबानो खारनायल'। स' जोंनिनो बर' समाजाव जुदि बिदि जाबाय थायोब्ला उन जोलैया मा जालांगोन। स' नैबे भिडिअनि गेजेरजों नुगोन। स' सासे हौवाया मा बुंदों। स' हासबेन्डआनो खोन्थाखादों माने बारे बारे खारनायनि उनावबो बेयो खारफिनबाय। स' बेहा सासे फिसाज्लाबो दङ होननानै मिथिनाय जादों। स' बिथां हासबेन्डआ मा बुंदों स' नोंथांमोना बे भिडिअसखौ नायनानै ला जोबजासिम बुजिगोन। स' बांसिन हायोब्ला शेयार खालामनानै हो जाहाथे कन्टेक्ट नाम्बार होनाय दंखायो बेयाव हमना दोननानै नोंथांमोना थाबैनो जाय नुदों अननानै खोन्थाहरबानो जाबाय। स' न'खरनि बागै हालाय हाफाय जानायखौ नोंथांमोना बे भिडिअसनि गेजेरजों नाय आरो बुजिगोन। बिदिबा नाय। खुलुमबाय रायजो राजाफोर, आंनि मुङा सुनिल बर'। आंनि जायगाया बिजनि पानबारि होनो दैमुगुरि होनो गामि। हिनजाव खारदोंमोन। बे हिनजाव खारनाया दिनैसिम मास मोननै जाबायमोन। मास मोननै जानायनि बेलायावबो सिगां फार्स्ट खारजेननाय समाव जाय हौवादों संगिता बसुमतारिया खारदोंमोन आंनि हिन्जावा। बे हिन्जावा जाय खारदोंमोन लांदोंमोन बे हौवायाबो गामि खाथिनिनो बोरगाव दिलाफारा मनजय बसुमतारिमोन। दा बेदों खननैसिम थांलाय फैलाय खारलाय बारे बारे बिसार जानायनि उनावबो थांलाय फैलाय खारलायबाय थानानै खननैसिम केसाव होदों। बे केसावबो हमनानै लाबोदों गामिनि रायजो राजा बिसार खालामदों आरो उनाव दरखास्थ' माबा एप्लिकेसन होलायनानै एबसुनिफ्रायबो हमना लाबोदोंमोन। बे हमना लाबोनायनि उनावबो बिसार सिसार जाखांबाय। जाखांनायनि उनाव दिनै जाबाय मास मोनसेयानो जाबावनोसै फैगोन होननानै आसा खालामनानै दंमोन। अबावबाफोर खुरमा जाथिनाव दंहैयो सानदोंमोन, नाथाय आं खबर लागासिनो सिरि सिरिनो। दा बुंनाय मथे मानसिया बेजोंबो दं होननाय खोनादों। दा आंनि नागिरनाय समाव आङो बिदों नोङाबो नामा सानगासिनो। दा नेक्स्ट खारफिननायाव खननै खारनायनि उनाव आरो दा खनसे खारफिनबावबाय। बे खारनायनि उनाव आन्दाज बहुद खालामदों आरो बहुद इन्जय खालामदोंमोन। दा बेजों दं होननायबो खोनादों। दा मानसिया सोनाब साइडखि दं होनदों, जेरावबो कम्पानियाव थाङाखै। दा बेनि थाखायनो गासैबो रायजो राजानिसिम खावलायो। बेहा गथ' सासे दङ, फिसाला बड'सायाव फरायोमोन, थाखोनैयाव मोनबायमोन। आंबो बै समाव कम्पानियावसो दंहैयोमोन। दा जाथाय जानायनि उनाव आं सफैदों, मोननै जाथायखौ मोनफैदों। मानसिखौ नागिर नागिर आङो मोनफिननाय जाजोबदों। बै मनजय बसुमतारिजोंनो मोननाय जादोंमोन। दा उनाव बिमा बिफानाव आलासि जाहैनायाव दा खारफिनबावनानै दङ। मास मोनसेयानो जानोसै जाबायानो। दा बे मनजय बसुमतारिजों दंहैयोना ना सोरबा हौवा गोदानजों दंहैयो, दा खुनु प्रुफखौ मोननाय जायाखै। खोनानाय मथे सोरबा हौवा गोदानजोंबो होननाय खोनादों आरो खोनानाय मथे बे मनजयजोंनो दं होननायबो खोनादों। दा हमनो हायाखै। आङो सिगांनि बायदि लेखाबो होफिननो हानाय जायासै। मानो होनबा थाखा फैसानि बहुद जामेलायाव गोलैनानै दङ। बेनि थाखायनो नागिरनो होनबाबो नागिरनो हायासै। दिनै गथ'आ गोदाव सोराव दङ। आंबो गोदाव सोराव बायदियानो जानानै दङ। ओंखाम ओंख्रि संनो गथ'खौ स्कुल दोनलांनो उसुबिदा जानानै दङ। दा गथ'आ बिबैमोननाव दङ। बिबैमोननाव थानानैबाबो गथ'आ सान्थि गैया। मानो होनबा आंखौ लेंहरगासिनो, न'आव फैनो नागिरगासिनो। बे गथ'खौ लाबोनानै आं मा खालामगोन? दा बेखायनो
आंनि हिन्जाव संगिता बसुमतारीखौ जेरैखि जायगा गामियाव थाया मानो बियो फैफिननांगौ आरो बेखौ बयबो हमना दोननांगौ। सोरजोंबा बियो हौवा गोदानजोंबाबो हाबा जादोंबाबो बिसोरखौ रावबो मिन्थिनायबो जायाखै जानो हागौ। दिनै आं जेरावबो नागाराखै। नागारबा बियो मालांखौबो मोनसिगौमोन खोमा आं नागारनाय जायाखैमोन फैगोन साननानै आसा थानानै। दिनै आङो संगिता बसुमतारीखौ मिजिंथिबाय थादोंमोन, नाथाय बियो फैयाखै आरो बे खारनानै दङ। गामि ओनसोलाव थाबाथ' बयबो मानसिफ्रा सिनायगोन आरो सासे हाबा गोनां हौवा गोनांखा गथ' गोनांखा हिन्जावखौ लानानै बैहाबो मालाय बोरै सान्थि आरो जाय बै गोदान हौवाया लादोंमोन बे हिन्जावखौ लागोन बेबो मिन्थियाखै खोमा सिगाङाव खारनायखौ खननै जाथाय सासे हौवाजों खारनायखौ बेबो खिजान मिन्थिया जानो हागौ। दा खोथाया थिग बे सिस्टेम थांनानै दं। आंनि खोनानायाव गोदानजोंबो खारदों होनदों आरो बिजोंनो बारे बारे एसेबां खारबाय थानानै रायजो राजाखौ मेगन खाथेनानै बे हौवाजों खारबाय थादों बा बे हौवायानो लांबाय थादोंमोन। नाथाय एथ' हरखाब बोरै गोदानजों मोनखो आं बिदिबो सानदों। बेखायनो गोदानजोंआनो जा गोजामजोंआनो जा जाय हौवाजों थादों बेनिफ्राय गोजानाव जाथों बा बे जायगा एरिया गामि एरियायाव बे थानो हाया जाथों। मानो होनबा बेखौ साननो हागौ हाबा जायाखै गथ' गथाय गैया सिख्लायैनो होननानै बिसोरबा लांनोबो हागौ। नाथाय बेहा गथ' दं फिसाइ दं आंनो आरो बिनि खारनाया बारे बारे खारबाय थादों सासे हौवाजों लगे लगे खारनानै सानथाम सानब्रैनि उनावनो दा गोदान खारफिननाय जादों। दा बेखायनो जेरैखि गामि बिथोराव थाया मानो बिसोरखौ हमनांगौ बा आंनो खिथाहरनांगौ। कन्टेक्ट नाम्बार मबाइल नाम्बार होनाय जागोन। बिसोरो खोनानाय मथेथ' सोनाब साइडआवनो दं होनदों हाबा जादों ना जायाखै। आंनि खोनानायाव माबा मन्दिराव हाबा जादोंमोननो सोरबा बुंनो लोगो होननानै बिदि थालायनाय मोनसे न'खराव खोनादोंमोन। नाथाय प्रुफखौ मोनथारनायबो जाथारासै। दा बेखायनो जेरावखि थाया बिसोरखौ हमनांगौ आरो आंनिसिम खिथाहरनांगौ। गोजोन्थों। स' नोंथांमोनाथ' बे भिडिअसनि गेजेरजों हासबेन्डआ मा बुंदों बेखौ बुजिबाय। स' अननानै बांसिन शेयार खालामनानै होदो जाहाथे मोननो हालाय हाफाय जानाय फिसा आरो हासबेन्डआ। स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। गोरोन्थि जायोबा आसा खालामबाय नोंथांमोना आंखौ असे बिनानाव होननानै निमाहा होगोन होननानै। स' बेखिनियावनो दोनथ' जाबाय। गोजोन्थों।